खुलुमखा जतनो आनी यूट्यूब चैनल लामसोगो आंदर बागै ते कैसा कताल वीडियो खाई तंगो अब हम खाके आनी खातुंगानो शेयर खाइने बागै से आनी खातुंमा खा आलु सालथा सकां आं थाईलैंड थांग फाइयै जे एक्सपीरियंस मानी खातुंमानी आबनो किसा शेयर खाइने आबुं खा हाय आनी हमजाक मानी त्रिपुराओ आं मानियारंनो मानखा आरो हाइनबाग बेलाइके खातुंगै आं तंथौै शेयर माखाइखा आबो हके हाय आरो थांगै आं तंथौमोन हिके बरफनि मकल बुकुं जतनो चिनि त्रिपुरासानि मोखांनो कसल हाइनबागैनो बोखाव मानो हामजाक लाइकुबो चेर लाइमानि बेसिके नुगु हिके चामा बहायनो बरफ जों बाङै खाइमा हाइरखे साओ हाइनबा तेब क्लोज साइमा दं ये तेब आं खातुंखा जे चिनि त्रिपुरा हाव टप शार्ट गुफुर माया मानथया आं माना मुसुमानि मानखा हाइनबागै आं बेलाइके खातुंखा आंके बनो निरावनो किसा शेयर खाइने तामिखे के चिनि कांसलै चिनि टप शार्ट जों कामानि बहायनो इंटरनेशनल मिलिगो आबो आं बेलाइके खातुंखा बेलाइके मानथवो दिल्ली राव माथुमा हाइके न आरो माथवो गे चिनि कामुं सुमु बरवै मिलिमानि बागै खातुंखा गे आरो न तेब खातुंगै चिनि कामुं सुम बहायनो इंटरनेशनली यूनिटी दं आरो आं तेब खातुंमानि बखाव उंजाखा गे ताबो कायसा कायसा फुनुगनाय हाइफानो अमो हके किसा फिटिंग राव माखाइनाय अब रिंनाय बाय बेलाइके नायथबनाय अमो कायसा अब भाइनो रिंनाय बाय नायथबो अमो फिटिंग माखाइनाय किसा बसाक मासिखोनाय अब भाइनो अमोके रिंनाय बाय काइमानो लंग पेन्ट बायबो काइमानो अब भाइनो लंग पेन्ट बाय काइमानो रिंनाय बायबो काइमानो अब भाइनो टप शार्ट नि कायसा सुबिदा हाकाके रिंनाय बायबो काइमानो लंग पेन्ट बायबो काइमानो स्कार्ट बायबो काइमानो अब बगै टप शार्ट निके बेलाइकेनो सुबिदा ते मल्टी पर्पस जों यूज खाइमान अब भाइनो रिंनाय बायबो काइमानो लंग पेन्ट बाय काइमानो स्कार्ट बाय काइमानो अमोके फिटिंग खायै यगनाय बेलाइकेनो थिक फिट केमाखा अब भाइनो रिंनाय बाय काइमानो लंग पेन्ट बाय काइमानो स्कार्ट बाय काइमानो अमोके फॉर्मल ड्रेस अमो याक्त कलक इनके गड़ना गना फॉर्मल ड्रेस मीटिंग रवा कामैमान इनके आं पसमबो बेलाइके हामजाखा पसम ओमफ्राय रिंनाय बाय काइमानो लंग पेन्ट बायबो गानैमान ओमबो कायसा नायथ चिनि त्रिपुरा हाव सोनानि बेलाइके सुबिदा आंनाय जत नहाय कटन नि मांनो थान्दा खलाय जोंथगनाय कटन नि ओमबो कटन नि रिंनाय बाय मोसांनाय बेलाइके ओके असो प्योर कटन या ओमबो हायनो रिंनाय बायबो काइमानो लंग पेन्ट बायबो काइमान अब हायनो कटन या फानो ओमके बेलाइके थान्दारि बेलाइके गाहाम ओमके ताबो अबनो चिनि कानमुं बहायनो इंटरनेशनल बाय मिलिगो सलो एके नॉट ओनली नेशनल चिनि कामुं सुमुंके इंटरनेशनल मिलिजाक हाइनबा आं बेलाइके प्राउड फील खायो एके अरतेबो सोंनुगो
borokni kanmwng rignai borok obhaike tago hingke tei obhaike buduk roirok buduk rignai ni buduk sung tei beria yokha sung obhaike chin chama thei chin rignai mereng rok no buduk khaiman obhaini buduk gnang varieties color okay Thailand ni rignai sung borok haike buduk khai kainman hingke chini kanmwng bai borok ni sol man bagai ang belai tongtho belai proud feel khai ke chin bisingo जों नुगो थानसा खायन मुसुकजागो बाक्साके politically बाक्साके religiously थानसा खायन मुसुकजागो खायलायबो दंगो के आंखे मुसुकमानि चिन बरक रकनो चिनि cultural dress no थानसा के नायनो मुसुक जदि आबो सम्भव या बाक्सा साजाया हामजाया फानो आनि मुसुकमानि आबो आं express खायो तामनिके जतनो कायसे जाति के kanmwng sumung thansa ke kan जों नुगो मिजो बहायनो borok kanslei rignai jotono kan ke tabu chin oroni haike blouse rok sari rok kanai kere ke tabu जों नुगो khasi rok bhaine borokni khasi jensem nei borok sa kanlayo sunglayo even khasi ni ke wakhong borokni thansa tongo wakhong lolalai ke tongo ke richa gu borokni thansa खासिरब इनके अबनो थानसा बेलाइके काहाम बाक्सा इनके politically कैसन थानसा वानसुगु ते religiously थानसा मुसुगु या बोतरो जतन काहाम हाइफान आनि ते कैसे एक्स्ट्रा मुसुमन इनके चिनि तिप्रासन बिसियो kanmwng sumung थानसा इनका के बेलाइके सागो ताम के चिनि kanmwng बहायनि बेलाइके नाइथौयां चिनि traditionally जों आगे आमासं नाइसं काइन थांमानो जों तेबो कानै प्रमोट खायमानो इमप्रुव खायमानो डेभलप खायमानो के ताबो आरोनो खरकसा ब्रै डाइरेक्टर साखा आनो जे निरक जेसफानो शिक्षित अंगदि जेसफानो डेभलप अंगदि रां पैसा बांगदि निरकनि kanmwng sumuno ताखिबिदि इभेन निरकनि ता लयन लुम होनो माने कुमरो जेरि ताकमानि आबनोबो ताखिबिदि तापकदि हिसाब तामनि काके जेसक रोङै थाङो बरकनिनो दायित्व सागनि kanmwng sumungनो डेभलप खायनानि दिसानानि गे बाक्सा वानसो जे लेखा रोंखेनो शिक्षित अंखेनो निजेनि kanmwngनो सुयागै बैनि kanmwngनो सुम खेसि शिक्षित डेभलपिं वानसो आबो मिस्टेक हिसा आबो भुल बताम के बैनि जाति आबहाय बरकनो तेबो सिकन के नुगु तेबो सियारोंया हायके नुगु जे बरक गोरोंयैबो शिक्षित अंगैबो सागनि kanmwng sumungनो दिसानाय गानाय जुनाय बसि जतनसे ज्ञान गोनांखौ शिक्षितखौ नै रमजागहि ब आनो सागै रमानि दं के आब्रै डाइरेक्टर के हैंडलूमनि खरकसा डाइरेक्टर के हाइन बागै ब स्टाडी खायजाक ब रिसर्च खायजाक जोंनि साउथ ईस्ट एशियानि बरक रक जतनो रिगनाय ते अमहाय टप शार्ट गानायमांनि बेसिकौ नै याइनबाग ब जोंनो क्लोज उनजाखा साखा जे निरक शिक्षित उनफानो डेभलप उनफानो निरकनि लयन लुम रिगनाय रिसा ते कांसलिरंनो निरक ताखिबिदि ये अबहायके जों थानसाङै मानो यूनिटियो सफायमानो जदि जों माने पजिटिव के वानसो हांके जोंनि आसल आइडेन्टिटी तामु आसल आइडेन्टिटी नो सिनिगै हामजागो हांके जों थानसाव सफायमोन फियाबा ताबक सिनि त्रिपुरा हावन के कल्चर सिनि स्पेशल कल्चरल ड्रेस हांके एसिमिलेट उनजाक बैनि माने संखा गोबांखौ डेभलप बरकनि डेभलप सोसाइटिनि बरक रक बाय एसिमिलेट खायजाक पाइलहा के हायपानो जों ता किसा सिसाखा रिभाइभ खायखा के तेबो तंखो तेबो जों सिलायनो तंखो तेबो जों शेयारै वानसुगानि जरा तंखो के आसं नोंथां अरता ते कैसे आं जे मुसुमानि वानसुइ तंमानि आबो बेंकक मामन बेलाखे खातुंखा अमुके सिनि ब्रैरक अमहायके तैखे जागो जे अमुके कैसे हातिया सिनि ताबु लामा रक फानो ब्रैरकनो
promfre sapre khaina baksa lamaro khaija khake om haike जों sati teiman tamke sati bu kaisa chin hatiar hisabe जों use khaiman ओमफ्राय अबंखा बेलायके गाहाम sati बैनिके satiro bhaine borong desni symbol tong mayung omuke borong hani symbol teke sang je bkhabi sing bisingo musuk tongmani mana musuk mani aro mai belake khatungka obrongke hair clip जों oronyo manya agotolaro aipan online roke manko ge ang omhai bkhabi singsi musui tongmani man kha belake khatungka ge jotono hambai ani channel nai tongmani obohai ang again sin mana musumani bangkok thangi mani belai khatungka ge ani je omu phunungmani show off ya ba bolaimani buklaya just ani khatungmani no je share khaimani si je ang ma musuk tongmani tripura hau maya aro thangi mankha kete kesang ke sin kamung sung bahai internationally unity tongo je especially Southeast Asia Tripurirok joto riginai bai kanslai top sum abo nugui ang belake khatungkha age busiga haipana tabo nije physically thangi nukha te koro masalaika hain bagai belake khatungkha asang engkang chini bororong thaniba ang koyu जों हायनो चीन कामुसुंनो तेबो मडिफाइड खायमानो डेभलप खायमानो जों ताबो रिसारक रिगनायरक जों मासलायबाय काङै दं मासलायनिके बेलायके कुटुन सामार सिजनके सुंनानि कस्ट हाय बागै चीन रिसारकनो जों कटन रबाय जों अर्डर रयमानो कटन बाय रिगनायरकनो काखाके रिसारकनो तैलहाके आसो कलमया बे आं आसा खायो चीन बरगक सिकितरक रांगनारक तैबो अमनो तै वासंनाय तै डेभलप खायनि के ज्रायरकनो स्पेशली ता नेक्स्ट जेनेरेशन रकनो आं कयो निरकनि दायित्व निरकनि फ्लाइथाय जे तैबो नायथके इमप्रुभ खायनानि डेभलप खायनानि मडिफाइड खाय नायथक खायनानि के आसन इनस्टन जाया तंखे जतन थाइन नाकारसानो जामारनो के तीन दफानि साकाव हामाय सफायतनै असो किसी सा कक साइने आं अरन मुथाखा हाइन हाय जतन हामबाय ते खुलुमखा